Chini mantai rok bu furu man sinai Do pasa top jak ma bu furu pai sinai Habu bagrani emang bu furu kubu yung sinai Chini mantai rok bu furu man sinai Chini satok jak ma bu furu pai sinai Habu bagrani emang bu furu kubu yung sinai Kairok liada mutai rok ba chuenno Bubagra sa mung kaham klay mano Di prasarok ni tong thai cha thai rok no Chini man thai rok bu furu man sinai Di prasa sa tok jak ma bu furu pai sinai Habu bagrani emang bu furu kubu yung sinai Jati ke apa korop ka Zora tong sini kasih bai sidi Bubagrano pal ke logiri sidi Chini man thai rok bu furu man sinai Chini satok jak ma bu furu pai sinai Ha bu bagrani emang bu furu kubu yung sinai Kairok liada mutai rok ba chingno Bu bagra sa mung kaham klay mano Prasarok ni tong thai cha thai rok no Chini man thai rok bu furu man sinai Chini satok jak ma bu furu pai sinai Habu bagrani ang bu furu kubu yung sinai আবার তো চিনি বুবাগ্রানি দাগে মুং তো যে কোনো ত্রিপুরানি যে কোনো জায়গা টিকেট মানতেন আবার নিজে নগনি হাইকেন जों সামুমা খাইও আর নগনি হাইকেন কামিনে হাইকেন সামুং খাই ফেকা অর তো ইসে চিনি এলাকাও যেহেতু রোজা খাব অর নগনি হাইকেন মা খাইনাই আবো বাই অব কোনো ডিফারেন্স করি নগ অর মানে আগে যেমন খাইমাই অর হাইকেন সামুং কাহাম মা খাইনাই বুবাগ্রানি দাগি মুংকে আবসি আবন বাগৈ চিনি সিকে সাহেব নাইদি বনি পারা বাগ মাবো বনরকে Maharani cela gango, mana orang ini nogang kah, abon ini jagang kah, abon nong mas nama ini roham nani. Jeng nicit asabadi, jawab ini 100 foot tu cina borok hai bejak 100% o duita seat, 21 Maharani cela gang tek Ompi Nagar SD Constituency kaini ni no, kabang good by, jeng kaplayang nai cini condi mata ni. Matai bus kangat jeng obo kogri kangat jeng kene ni o jaga ebang সারা ত্রিপুরানি 22 থেকে 24টা সিট जों दाबो 24টা সিট हाइचिनि कन्फार्म जों काप्लाइं फाइनायनि जों आसा खालामो ताबो ते किसा को कासाय दङ जे लोकाल कैंडिडेट नि बागै जे ताबुग्रामनादि रामचंद्र गाट हाइरगो लोकाल कैंडिडेट मायांगिने खाकयलायजाक ताइ बाक्सा के जे जागा लोकेल नाय आबुनो मानखा आबुनो तुइ के एफेक्ट दांनो तिप्रा मथानि किसो बुटारनि बिसिमो ना आबो बुबाग्रानि दागे बुबाग्रा जे बरनो साइ रिखा आबो चिनो वारकेस रं बुचिउ जे आबो हयतोबा किसिजा खुब नि बिसिङो बा किसिजा अंकलाइमेनि बिसिङो मुचुंमानो मानलियाबा किसा खाकय लेखा आबो 1-2 दिन बिसिङो तिनि नमिनेशन बाके खाना रंचिमि आबो नर्मेल थांनाय जों जत जागोन खबर नाय दङ आबो कोन इस्यु दंला अच्छा बीजेपी ओ जगने एमडीसी दंगनि आरो तिप्रामथाय एमडीसी दंगनि छटा गर ताबो बीजेपी कैंडिडेट एफेक्ट देखाय ताम मानसो एफेक्ट नंगला कारण नरनु खना जेबाबे बरक खाइजा कामी रगो मियारगो जेबाबे आनो रिसीव खाइका एमपी ओ 23 एमपी नगर आबो सदागरनि कोनो इम्पैक्ट एमपी ओ खालायगला हामबाय दुईटा कन्स्टिट्युएन्सी नि आरो नमिनेशन
पेपर सबमिट खाइनाय कायसा हांगा 21 महारानी चलागा कन्स्टिट्युएन्सी त्या कायसा हांगा 23 अम्बिनगर अरनेगा जों दाबोखिनि लगाव अनारेबल सीएम टीटी एडीसी को दङ जों अरनेगा आरएन बाङै जों दाबो अरन थाङा नाय दङ दाबो जों रिटार्निंग ऑफिसर थाङै जों नमिनेशन पेपर सबमिट खाइनाय सर बाहाय वानसो तिप्रामो थानायनि जे 21 महारानी वो जे कप्लायंगि फायदा माननो बस अजे 26 नि इलेक्शनाव जोंनि आत्मविश्वास दङ जे 21 महारानी चलागां कन्स्टिट्युएन्सियाव जों अबयस्से पाइनाय तिप्रामो थापायनाय शुद्ध महारानी चलागाङैया जों आसा खालामो जे अम्बी 23 अम्बिनगर कन्स्टिट्युएन्सियाव जों तिप्रामो थापायनाय बेलायखि हामबाय दिनै जों 21 महारानी चलागां 23 अम्बिनगर एडीसी कन्स्टिट्युएन्सिनि दुइजना जोंनि नमिनेटेड कैंडिडेटनो जों नमिनेशन लायनायनि बागै जों फायलायजाक दुइटा उन कन्फार्म औरत जों पाइनाय बतो कुनो डाउट करे जेखबानो जों कप्लायनाय शुद्ध और सिमिया जों सारा त्रिपुराव मिनिमाम जों 25टा आसनावै हायनाय जों त्रिपुराव थापाती एडीसीव जों दखल खायफिनाय अमत परिष्कार निरजतन नौ अंकलव आसो गैदारिंग इमारजेंसी जों साजावसे आसो बरौ और नमिनेशन रैलीवसे आसो गोबां के जोंनि ग्राउंड लेवलाव बमाहायंखना आं मेडियारनो सिसोंनानै मोसौ जे निरौ नायै नायखा के दैबो काहां के नुनाय निरौ सार्वे खायखां के दैबो काहां के सायमानाय जे अरसिनि 21 महारानी चिनि कैंडिडेट सिके जमातिया ते चिनि 23 अम्बिनगरनि कमल कलय बर काहामा खिनो और निव गोबां मार्जिन नावैनो कप्लायिं फिनाय आइगिनि जत इतिहासनो रेकर्ड सबायबै बर कप्लायिंनाय अमो कन्फार्म सर 5 बस लाइथांजाक 5 बছर तिप्रामोथा जे हास्तेव एडीसी आमचे जे सामुं तांमानि जागलो ताबो बुसकांनि सालो बो मानथाय हे किबा बबाहाय मेनिफेस्टो बा डिमान्ड नति लुकुरावनि फासिनो थांनाय जोंनि मानथायनि तो जों गोबांमा जतन साइटआव जोंनि महाराजा हयते जोंनि जत कैंडिडेट जत लीडर्स जत एमएलए एमडीसी दंनाय रक साइटआव जोंनि लैंड राइट्स जोंनि इकोनॉमिक राइट्स जोंनि पॉलिटिकल राइट्स अमनो तो जों खायनो दं प्लस जे जों 5 इयार सामु खायमानि जोंनि एक्सपीरियंस जोंनि तिप्रासा आमसायाव जों बाहाय खायनाय जोंबो जथेस्ट एक्सपीरियंस खा बनो जों सामुङो फनाङै बसगाङो जों बाहायके दैबो गाहाम जोंनि लुकुरावनि बागै सामु खायमानो अमो जों ता बसगाङो हंके दैबो नजरय मानाय होनै आसा खाय जनगणनि आशीर्वाद जों हाय नांफैयो आसा खायबो जों दैबो जनगण रनि थानि गाहाम आशीर्वाद मानाय अमो तो पहिलावनो साय थाङा ताबुक तिप्रामोथानि बखाक्तै केबोबा नमिनेशन टिकेट मायांगैनाय गोबांमा इंडिपेंडेंट रनानि बागै तियारं लायजाक आबनो तैखे तिप्रामोथानि कैंडिडेटनि बिसिंगो कुनो एफेक्ट दागनो बबहायके वानसो अमो तो इलेक्शन गानाव तो अमहाय इसा मासा थांनाय फायनाय खबुंनाय कारण महाराजा जे प्रॉपरनो सावो पर्सनल नो बेनिफिट होनि बागै महाराजा वानसोया जे प्रॉपरनो सावो जोंनि जेनेरेशन नो बाहायके सेफ खायनाय बसिसिनो महाराजा नायो के जे ताबो कैंडिडेट अमानिव जोंनि निराव जतन नायनायदि जोंनि यंग जेनेरेशननिबो आसो माने अरनिव गाहाम दुलजाखा नमिनेट खायजाखा दै सिनियर एक्सपीरियंस होल्डर अफ ताक्सिनि जगदीश सार हाय बहाय लीडर और जागा दुलजाखा कसारो जों एनार्जेटिक तंनाय रक ताबो जोंनि बयस हिरबो आसो माहायके तामसने पर्सनली दुलजाखा जोंनि एडमिनिस्ट्रेशनआव गोबां सामु ताङो एक्सपीरियंस जोंजा आईएएस ऑफिसर सिके जमाते हाय और जागा दुलजा खांगे जोंनि कैंडिडेट नि लिस्ट बा बेनि कैंडिडेट नि लिस्ट नि तालिका नायै नायदि जे ब कैंडिडेट ब ग्रुप ब पार्टी नि जे तिप्रासानि बाङै गाहाम सामु खायमानाय अमनरौनो विचार खायथों जनगणनो विचार खायथों जारा और निव कैंडिडेट मालिया हयतो बखा दुखु नाङै मानो जोंबो सेंटिमेंट बरनि बुजिबो हायफोनो ग्रेटर इंटरेस्ट नि बागै जतनि हामख्रायनि बागै जोंनि महाराजा जे ताबो कैंडिडेट सिलेक्शन खायमानि नमिनेट खायमानि अमो जतनि से परफेक्ट होनै आं वानसोबो बोर्ड अमो कोनो एफेक्ट लायगला जों नुगै माखा गनि तरफ থেকে बनो तो माने पब्लिक नि रिएक्शन तो जों नखा बरनि सेंटिमेंट हयतो अरबो जत जागानो खरकसानो हाजाउते खरकसानो हाजाय बहाय पब्लिक तो तंनायनो हायफोनो बरबो बुसिनाय वानसोनाय जे महाराजा जे बरंनो रखा अमनो सपोर्ट खायनाय आं आसा खायो
kisa bukha dukho nangra laha khoroksa no bo candidate hunoi naini musumani nuglia ba kisa dukho nangra laha haifane asa khaiyo borok bu support khaine bus kango niro vote bo bono reaction romani rok nokphane bodo ke effect like omoni rok nayu to যে থাংনাই ত্রিপুরা থানি ক্যান্ডিডেট এমডিসি দংমানি সদাগর কর বিজেপি থাকা যেহেতু নন এলিগেশন দো করপশন খাই হনাই आ करप्शन मुक्त खाया बागै बिजेपि थांगने आमना तुइ नों ताम सानाय सा आं सराय सरायके लुकुरावनो सामसु दिनैनि गोथार साल नमिनेशन साबमिट खायमोननि साल' जेहेतु कुइसन खायगा आंबो नि रिप्लाइ रिन आं बाध्य बरक मुनैसो जखन थांखा कोनो जागागो कोनो कायसे दुसारो बमा फुनुंनाय आनो एविडेन्स सह फुनुकदि आं बर जागा रांनाय चाइतो आनो जदि करप्शन हि बहंखांखे बले बसो जरते तुलसी पताय सुजाक जारा बिजेपि तंगनाय रक गोबांबा मिनिस्टार दं बोमों आं मेनसन खायलि हायसि सबाबा तुलसी पताय सुजाक बसो जरते दं बनो बसो स्राय स्राय साइरो मागो जोंनो विथ एविडेन्स रयनाय कारिगे हायसि आनो ब प्रमाण देरै माना प्रमाण सारा कक साके तो डिफेमेशन केसो आं थांनाय बदेराय थांनाय हायसि स्राय स्राय कक इभेन नु खानाने बनि उंक्लगो बरक खरक बुसुक ब ओमपी आमसानि लिडार नो खरक सामं गतलांमा खाना खरक सामं बतलांमा यांक्लग बरक सिग्रै साइजों मा थांगा हायसि सामं हामिया तांमोनि बागै ति ब साइजों मा थांगा हायसि स्राय स्राय बल खरम साइमान तार माने अम्पियो कुन एफेक्ट इया तेई बसि फाइनेन्सियल गोबां दङ जयनिं नाना बागै फन खाइ दङ आं निजेबो जगाजग खाइ दङ आनो फन खाइ दङ बाय हायसि स्राय स्राय कारण बिजेपि जारा कष्ट खाइ दङ राव बर कैंडिडेट माने बरबो दुख नांजाक इंका तिनिबो फचा फाइमा बतामनि बां टिकेट मा थाय आबो जले मं जनगणनि थानिगो बिजेपि रन अनेक खबुं लाइ दङ हायसि ताखर बकर बायखुरि फाइ दङ बसकां फाइ दङ हायसि खानानि सिबिनेराव नाय तनि जयनि जों गोबां मार्जिन बायखौ काइनि आसनो जों नागै फुंनाय आंगर दायित्व नाय दंनाय जिनि सेम साब दङ ते करबुक कायसे सिनि नतुन बाजार मालबासा ताबुक जों पाइखाके सेम साबाय जों अरबो थांनाय सापर्ट खायनि थांनाय ख तिनिबो जों सापर्ट खायनि फाय हामबाय ओमायके जरतेनि फान्थन जा उफ अर तो आगेनि सिमिसि हाबा कमन ओ जागो तेइबो बखरकसा इलेक्टेड इएम साइमन कक त्रिपुरा मीडिया चैनल नि बनक फां बुरा बिर सरं गाइस बनो खबर फटो बुजांना बागे ओ कक त्रिपुरा सिबलै चिनि कमल सिबलै हने असगे हामजांनाय बां जत लैंग्वेज बो कक साइमान रियां कक साइमान मलसं को मोटामोटी साइमान अरन लिकुराव एस एमन के खाफुरजाक जत खाफुरजाक हाइसे आं साका आं कक कतर सामनि कक यामो निरं नाय तंदि जखन 17 तारिख गो जखन काउंटिंग नाय रेजाल्ट नाय ओ दिनो निरं स्राय प्रमाण माने हाइसे हामबाय सर हामबाय